बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरदसेया लानानै फै बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो। स' नोंथांमोनाथ' नुखादों आरो मिथिखादों जानांगौ बिथां जेसि नार्जारिनि फेसबुक पेजाव बिथां गावनि ससे क्लिप्स भिडिअ होनानै होखादों। स' नोंथांमोना नायाखैब्ला बयबो जेसि नार्जारि अफिसियेल फेसबुक पेजाव थांनानै स' बयबो खोनासंहैब्लानो जाबाय। ससे क्लिप्सखौ बिथाङा हगारनानै होखादों। स' नोंथांमोना बयबो बे आबुं मोनसे फुल मिउजिकखौ बयबो खोनासंनो थाखाय रेडि जानानै थाखादो। नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै